बैफोर स्वेरिं लाबाय समायखिरा लाबाय साफ्रोमबो सोद्रोमा बिथांमोनखौ आङो बरायनानै लाग्रोबाय दा आङो गिबियावनो बुंगोन आंनि देहायाबो बांद्राय मोजां थेवबो आंहा बायध'था जायो दायित्व' थायो माने एथ' गिदिर बिबान क'क्राझार डिस्ट्रिक्ट अल आसाम भलन्टियार फर्सनि जेरैखि आफादगिरि बे दायित्व'आ ओरैनो नङा दाखालि जों मिथिगौ अनेक जोङो मावबोनाय हिसाबै दायित्व'आ मा बांलायावनो आखौनो बुंगोन बांलायावनो प्रथम बुंगोन मुखुत ना आगुनि दाला दिनैनि दिनाव आं आफादगिरि मोननाया आंनि थाखाय मा होनो देरहानाय खसाब दा बे अरनि दाला नाम मानो बुङोबा जाय मानसिया दायित्व'खौ मोननानै दायित्व'खौ पालन खालामनो हाया बिनि दारै जेबो साना आरो जाय दायित्व'खौ लानानै खामानि मावलाङो बियो गावनि गोजोन आरो नांगौखौबो बांद्राय केयार खालामो बे ओंखायनो दिनै आं बुंगोन जोंनि जायफोर बहाय थांखि बिथांखि आजावनानै फैगोन समाव जों जेरैखि जोंनि गिदिर थांखि जे थांखिया जोंना संग्रामनि गेजेरजों फैदों दा बे थांखिया दिनैहाय जोंनि गोदानै बे क'क्राझार आबुङै दाजानाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट अल बड' फर्सनि दिनैनि बे टेकिं सेरेमनिनि गेजेरजों जोङो बेखौ मोगथां महर होनो हाबाय दा आङो बिनि थाखायनो जायफोर बिथाङा जोंखौ दिनै सेन्ट्रेल कमिटिनि आङो बुंजोबनो हानाय नङा बबे पर्टफलिय' बा रिजर्भेसनाव दं जाय बिथाङा जोंखौ अटिकिं लाबाय आं बिथांखौ लाहोबाय बिथांखौ आङो रोजा रोजा साबायखर बावदों आरो जायफोर जोंनि सेन्ट्रेलनि डिस्ट्रिक्ट पर्यायनि बा आन्चलिक पर्यायनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरो लोगोसे सोद्रोमा बिथांमोनखौ आङो गिबियावनो आंनि अननाय आरो साबायखर आरो सिबिनायखौ आं होबाय दा आङो सुंद'ल' बुंगोन दे सम फैयोबा जोङो रायज्लायनो मोनगोन जोंनि हाबाफारिखौ जों मावलांगोन हाबाफारि आरो एस पार माने सेन्ट्रेल कमिटिनि डाइरेक्सन मथे जों मावलांगोन आरो जोंहा मावनांगौ बिराद दङ दा आं गिबियावनो बुंगोन अल बड' भलन्टियार फर्सआ जों मिथिगौ जोंनि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जेनेखि आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनाय जे संग्राम एजिटेसना जानानै थांदोंमोन बे समनिफ्राय बियो फैफाखानाय बादि संग्रामाबो बानाया बे फैयोसो थिग दिनै जोङो बिसिबा गोबावनि उनाव जोङो एसे नारथाबजानाय बादि बा एसे उन्दुनानै थानाय बादि बे पिरियडआव जों दंमोन दिनै खिन्थु जोंखौ समाया लिंफैबाय डिमान्डसो खालामदों लिंहरनायाथ' लिंहरबाय खिन्थु बेयो जोंखौ डिमान्ड खालामदों नोंसोरो फैदो मावफिनदो बे रोखोमनि मोनसे सिटुएसन जोंनाव दा फैदों दाखानो बुहुद जों नैबे संग्रामनि उनावहाय जेफोर जोङो मोनदों आरो आन्दलन खालामखांनायनि परे सिस्टेमजों राजनिति गेलेनायजों जों जे रोखोमनि जों सुजुग सुबिदा मोनबोदोंमोन सुजुग सुबिदा मोनखांनायनि परे जोंबो बे भलन्टियार फर्सफ्राबो साइड बाय साइड जे रोखोमनि अरायथा बा अराय सम पेरालेल भाबै जेनेखि सन्मान आरो जायगा मोननांगौमोन बे जिनिसखौ जों मोनबोनो हायाखै गिबि भलन्टियार फर्सआनो गोबां रोखोमनि खामानिखौ मावबोनानै गावनि बेसेन गोसा जिउफोरखौ खोमानानै आरो बिथांमोना मुंख्लं जानांगौमोन एकमात्र बड'लेण्ड रायजो सोरजिनो थाखाय दाखाना आं बुंगोन बिथांमोननि मुंख्लंफोरनि थैया दा बे थैखौ जों खुनुदिन खोमानानै लानो नाङा आरो जोङो दा समनि थिननायाव समनि बुंनायाव समनि लिंहरनायाव जों दिनै साग्रिद जाजोब्बाय दा आं गिबियावनो साफ्रोमबो जोंनि
revolutionary spirit जांख्रिथायारि गोख्रोंथिखौ दोननानै जोङो जातिनि इन्टारेस्टआव बर' माहारिनि इन्टारेस्टआव जोङो खुनुदिन कमप्रमाइज जानो आरो बे हाबाफारिखौ जोङो दिनै पूर्ण भाबै फुल्लि जोङो बेखौ आबुं डिस्ट्रिक्ट खालामनानै जेरोखोमनि हाबाफारिजों आवगायलांनो नाजागासिनो दङ बेयो जोंनि समनि थिननाय सोरनिबा थिननाय नङा मानोना जोंहा हारिखौ सारा विश्व इन्टारनेशनेल कमिटियाव इस्टाब्लिश खालामनायनि सम बे बोथोरा जोंनि गतिके जोंहा जेरां थानायनि गोनो गोथो जानायनि बाथ्रा बुंनो हाया जोंहा बुहुत मावनांगौ आङो सर्टैनो बुंलांगोन गिबियावनो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जायनाखि सानस्रि सानथौ आं बेजों बुंनांगोन बियो मोनसे बुंलांदों the land where we live in is our motherland and its name is Borderland जे हायाव जों थायो बे हाया जोंनि बर'भूमि बा बड'लेण्ड आरो बिनि नामानो दिनै बड'लेण्ड आरो बे बड'लेण्डआ मोनागौमानि जोंनाव जिरायनाय आरो कमप्रमाइज होननाय थानो नाङा दा बेखौ जोङो पलिटिकेल साइडजों जे रोखोमनि जोङो मोनबोदों जाति हिसाबै जे रोखोमनि मोनबोदों इस्टाब्लिश खालामनायनि सुजुग सुबिदानि बेफोरबायदि जिनिसा जोंनि थाखाय सन्तुष्ट नङा दा जोंहा बहुद मावनांगौ दङ हिसाबै जोङो गोदानै आरो बेखौ जों गोदानबो होननो हाया बे जोंनि जोनोम सुथुरनिफ्राय फैफानाय मोनसे अधिकार दा जोङो बे हानि आसाम आरो नर्थ इस्टनि जों थागिबि एबरिजिनेल जोङो ट्राइब इन्ड' टिबेटान फोलेरनि जोङो दालाइसा जेखौ बड'फा बुंदों मास्टार रेस गेरेमसा माहारि दानायनिबो सिमां बुंदों दा गतिके जोङो थारैनो जोङो गेरेमसा माहारिमोन खिन्थु पर्यायक्रमे जोंनि जों बुंनो हाया जोंनि नेताफ्रा जे रोखोमनि मावनानै दासिम जोंनो दिन्थिनांगौमोन लाबोनांगौमोन बे जिनिसा जोंनि थाखाय माने सेटिसफेक्सन नङा गोजोनथाव नङा आरो जोंनि हाया बे जोंनि हाखा न' मेन जन बहाय खुनु मानसियानो गैयामोन आसाम आरो नर्थ इस्टआव एक्सेप्ट ट्राइबेल कमिउनिटि आरो न' मेन जननिफ्राय जों दङ दिनै खिन्थु बे न' मेन जननिफ्राय हाग्रा सिफायनानै मोदाय दावदाय जिब जुन्थुजों सोलिबोनानै थानाय जाथियासो दिनैहाय जाहैबाय नन बनाफाइड माने खिलन्जोआव गोलैबावनाय जायफोर नन बनाफाइड बाहेरानिफ्राय फैनाय बेफोरसो दिनै रुलिं क्लिकआव थानानै जोंखौहाय नासयबोगासिनो गतिके जोंनि सान्थौआ जोंनि साननाया जाहैबाय बे हाया जोंनि बे हानि दै बार अख्रां जोंनि बे मिथिंगायारि फरेस्ट मोनफ्रोमबो जोंनि बेखौ रैखाथि होनाय संरैखाथि होनाय जातिखौ विश्व इस्टाब्लिश खालामनाय जोंनि शिक्षा जोंनि बेबसा बानिज्य हा दंफां मिथिंगायारि बे फरेस्ट होनना बुङो फरेस्ट जों बेखौ रैखा खालामनांगौ आरो बे अरायथा सम थांफानांगौ एजेन्डा हिसाबै मानो होननानै बुङोबा दिनै जोङो बिटिसि मोनबाय सेल्फ एडमिनिस्ट्रेटिभ काउन्सिल एडमिनिस्ट्रेटिभ सेटआप काउन्सिल होनो जोंनो जों खुंथाय क्षमता जोंनाव दं इभेन जोंनाव लेजिस्लेसन दं जों गोसो जायोबा आयेन बानायनानै जों बे एडमिनिस्ट्रेटिभ जेरैखि काउन्सिल 6 सिडिउलखौ जों सालायनो हायो बेयावबो जोंना बहुत पलिटिकेलाइज हाबनानै दं जोङो 6 सिडिउल मोनबाय जोंनि हाया सुरक्षा दङ ट्राइबेल बेल्ट एन्ड protected by the tribal belts and block
माने बियो जाबाय 1886 आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट बै टानि ब्रिटिश जुगनिफ्रायनो बे जिनिसखौ 10 चेप्टार आर्टिकल 10 चेप्टार 10 आव इनक्लुड खालामखानाय बे हाया ट्राइबेलफोरनि बे हायाखौ होनो शिड्युल एरियास ट्राइबेलफोरनि जायगा बे आरो बे 6 शिड्युलाबो दिनै जोंनि नाजानायाव भारत सरकारनि गेजेराव बे 6 शिड्युल एरियासा दिनै पलिटिकेलि जानानै फैबाय खिन्थु बेखौ लाखिनांगौआ हमथानांगौ आरो बिनि दारै जोंनि पलिटिकेल इन्डिपेन्डेन्स दिनै जोंनाव राजखान्थिनि उदांस्रिजों जोंनि गोसो बायदि जों मावनो हायो मानोना बे काउन्सिला बियो रुल खालामनायनि क्षमता आयेन बानायनायनि क्षमता जोंना खिन्थु दिनै बिनिफ्रायबो जोङो डिप्राइभ जाबोगासिनो दं दा बिनि थाखायनो जोंहा सोरबा राजनितिखौ जोंहा बुंनांगौ खोथाखौ मावलांबाय थादों बे टेम्परारि बे बोसोरबानि उनाव बे सोलाय सोल' जायो जोंहा बेखौनो बुंनांगौ खिन्थु अरायथा जोंनि थामोनथा एक्जिस्टेन्सफोरखौ जोंनि प्रपार्टिफोरखौ हा हु बिफां लाइफां गासैबो जिनिसखौ समानै लांफानो थाखाय जोंहा दिनै बे अल बड' भलुन्टियार्स जेफोर एक्स वार्कार्स जे थांखि लादों बे भेरि भेरि इम्पर्टेन्ट आरो बेयो गोसो गोरबोनिफ्राय बाख्नायनो हाबा आरो बेखौ जुदि जों लांबाय थायोबा जोंनाव जों जेखौ लुबैदों जोंनाव खौसेथि बर'आव जेनाखि खौसेथि इउनिटि बे इउनिटिया फैनायनि लामाखौ जों नुहुरो आरो दा जोंनाव खौसेथि गैयाबा जोंनाव गोजोनबो गैया डेभेलपमेन्टबो गैया दा खौसेथिखौ बोरै लाबोनो पलिटिक्सजों खौसेथिखौ लाबोनो हाया खौसेथिखौ लाबोनो हायाबा जोंनाव बिभिन्न माने ससियेल अर्गानाइजेसनफोर दं बिसोरबो बहुद सेस्था खालामबोबाय खिन्थु लाबोनो हायाखै खिन्थु दिनै समा जोंखौ थिनबाय दानि जुगा जाबाय निउ एरा होननाय गोदान जुग निउ एरा गोदान जुग बे जुगा गोदान रावखौबो नेया बेयो दफे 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 थांबाय थायो जौगालांबाय थायो बेखायनो बुंदों निउ एरा 21st सेन्चुरि एन एरा अफ इन्टेलिजेन्स जोंनि मोनफ्रोमबो इस्युफोरा बे इन्टेलिजेन्टलि डिल खालामनांगौ जोङो जोंनि गोरों गोराफ्रा आरो बेखौ जखन जोङो रिजल्भ खालामहैगोन प्रब्लेमखौ जों सल्भ खालामनो थांगोन होमबा बेखौ स्कलारलि टु बे रिजल्भ स्कलारलि होनदों जायफोर स्कलार गोरोंसिन जोंनिफ्राय बिसोरो बेखौहाय समाधान खालामगोन बेनोसै दा गतिके जोङो सोरबा पलिटिसियान बा पलिटिक्स बिभिन्न माबाफोरनि एमएलए मिनिस्टार एमपिफोरनि जोङो सोनारनानै थानायनि बाथ्रा गैया जोंनि भइसखौ जों होबाय थानांगोन जोंनि आवाजखौ जों होबाय थानांगोन जोंनि लुबैनायखौ जों बुंबाय थानांगोन आरो मानोना बे जोंनि इक'नमिक राइट दा विल अफ द पिपल इज द बेसिस अफ द अथरिटि अफ गभर्नमेन्ट रायजो राजाफोरा जेखौ लुबैयो बेनो बै सरकारनि अथरिटिनाव बियो माध्यम जायो जाहैदों जोङो भइसखौ टाइम टु टाइम होबाय थानांगौ प्रयजन जायोबा डेम'क्रेटिकलि प्रटेस्ट खालामनांगोन जोंनि नेताफोरखौ बुंनांगोन बेबायदि गतिके जोंहा अलरेडि राइट्स दंखायो फान्डामेन्टेल राइट्स कन्स्टिटिउसनेल राइट्स बेफोरथ' दंखायो आरो अभारअल जाहैबाय बे हाया जोंनि आरो जोङो दा जों मोनसे प्रब्लेमखौ नुदों आसाम सरकारा बे ट्राइबेल एरिया ट्राइबेल जन बेखौ शिड्युल एरियास होनदों खिन्थु दिनै ट्राइबेलफोरखौ मा खालामनाय बिसोरो बेबसा बानिज्यनि खेथ्रआवहाय बिसोरो नन ट्राइबेलफोरखौ सोफैगासिनो दं माने नन ट्राइबेलनि पपुलेसनखौ जनसंख्याखौ बांहोनानै ट्राइबेलफोरखौ माने नादना जानायनि पलिसि ट्राइबेलफोरनि हाखौ माने सिख'ना लानायनि पलिसिखौ दा एक्जिस्टिं सरकारा खालामदों जों बेखौ नुदों आरो दा गतिके जों बेखौ खुनुदिन जानो हाया आरो बे जानो मोना दा जोंनि रैखाथि सेफ्टि एन्ड सिकिउरिटि जोंनि हा जोंनि मिथिंगायारि सम्पति जोंनि जाति इस्टाब्लिशमेन्टनि जातिखौ मास्टाराइज खालामनायनि जातिखौ बिभिन्न पर्यायाव बेबसा बानिज्यआव शिक्षायाव बेखौ जों गोजौआव लांनो थाखाय जाहाथे इन्टारनेसनेल कमिटिया जोंखौ मिथिदों बे आसामनि फिसा जायगायावनो आसल
ट्राइबा जाबाय एबेरेज ट्राइबा जाबाय बर' दा किन्तु मर अर लेस सारा बिसावनो बर'खौ मिथिदों आरो बर'खौ मिथिगौ आरो बर'खौ मोजां मोनो बर'खौ एसे मोजां मोनो आरो बर'नि थाखाय बड'लेण्डनि आन्दलनाव बिसोरो मरेलि सापर्ट होनायनि स्टेटनिफ्राय दङ आरो गतिके बेफोरबायदि सापर्टिं लाइनखौ जों मोनसेयावबो जुदि जों मावनानै लानो हायाबा जों कन्टेस्ट खालामनानै मा जानो जों 6 सेड्युल मोननानै मा जानो जोंहा जाथियानो अस्तित्व थायाबा हा थाया नोंनि जाथिया बहा अस्तित्व थागोन बेबायदि संकट समय बे जोंनि थाखाय दा ओंखायनो थिग बे समावनो दिनै जोंनि जायफोर भारत भलुन्टियार फर्सफ्रा मेलेमखौ बाहायनानै दिनैसिम बे जिनिसखौ लाबोदों बे जिनिसखौ आं बिराद गोजोननाय मोनदों ओंखायनो आं जखन आंनि 29 तारिखआव एक्सिडेन्ट जादोंमोन 30 तारिखआव दिनै जोंना फंबायमोना थांदों बुंहैदों आंना देहा असुखा बे लोमजानायबो जादों 20 जादों थेवबो जोंनि जाथिनि मावगिरि हिसाबै जों जाथिखौ आं बुङा लिडारजों सिनायजायाखै आं बेखौबो जेबो सानबाय ओंखायनो आं बे जाथिनि मावनांगौआव आंहा बुंनांगौ आं मावगोन होननानै आं थांगोन होनना खिन्थु नाजासेयावबो जेदिन जागोन मिथिया थांनो नाजादोंमोन आं न'खरनि मानसियाबो थाङाखिसै आंखौ बे समाव बे बुजुर्गनायमोन नालाय थांनो थाराखिसै आं बिनि थाखाय दुखु मोनदों आंथ' थांनो हायो दा दस्राबा जेनेबा बे आथिंखौ लानानै फैनाय माबा उसुबिदा मोननानै खिन्थु बे आथिङाथ' जाथिनि माबायाव देरसिन नङाना जातिनि सिंगा आंनि दसे गायजों थांनानै दसे जानानै रायजो राजानि अननाय आरो सिबिनाय मोनोबा आरो बिथांमोननि सापर्टिं मोननानै जोंनि जुदि गोदानै बायदि बर'नि थाखाय आरो बर'नि थाखाय जुदि जों मावनो हायोबा जोंहा बेवहाय मा बुंनांगौ दं जेबो लस गैया जोंनाव कमप्रमाइज मेनेज आरो लिनाव बे थानो नाङा जोङो दा नुदों नेताफोरखौ दा आङो सोंखारिया गासिबो नेतानि मोजां मावदों गोबां सोंखारिया खिन्थु जोंनि नोजोराव नुदों जों लिडारफोरा सोनारो बेखौ इंलिसाव लिना बुङो माने सोनारनाय सोरनावबा ओमफ्राय मोनसेया जाबाय कमप्रमाइज मारै कमप्रमाइज जायो बिसिना मा थायोना डेंगेल पलिटिक्स लफायनाय बे गभर्नमेन्टनि एजेन्टफोरा लफायो बेखौ कमप्रमाइज जायो आरो थार्डआ जाहैबाय नोंना मेनेजआ माखौ होनो नोंनि थाखाय आं सानखाबाय बे जुदि येस होनबा दा बे ट्रेबाव जोंनि मानसिया गोलैयो बेनिफ्राय बारग'ना मुस्किल आरो बे जखन बे ट्रेबाव थांबाय बेनि मोनसेबो पावार सोलिला माने बिसोर अलरेडि बे कन्डिसनेलि मा खालामना लाखानाय नालाय बेबायदि फर्जायजों जोंनि पलिटिकेल ट्रेन बा जोंनि एडमिनिस्ट्रेटिभ लाइना थांगासिनो दा जों गावसोरथ' थिग दं खिन्थु जोंनि रायजोफ्रा बिराद खस्थ' मोनगासिनो दं इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट गैया बर' मिडियामनि खुनु स्कुलनि दासिमबो आपडेट इनफ्रास्ट्राक्चार गैया इभेन जोंनि बर' स्टुडेन्टस एनरलमेन्ट खम जायोबा बे स्कुल सिफायगासिनो दं बेफोरथ' जानो नाङा सिफायनो मोना सरकारा नोङो स्टुडेन्टआ खम जाथों मास्टारफ्रा खम जाथों होनबाबो नोंहा दायित्व दं मानो जोंना अलरेडि स्टेट एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज ओमफ्राय जोंना मिडियाम अफ इन्सट्राक्सन बेफोर गासिबो दंजोबखायो होमबा बोरै सिफायनांगौ देख बेफोरखौ जों मानो प्रतिबाद खालामनो हाया जुदि बेबायदि सलिलांबाय थायोबा फारसेयाव होमबा जोंथ' जोबस्रांनायनि लामायाव फैदों बेखायनो जोङो खुनुदिन जोबस्रां जाहोनो नाङा कमप्रमाइज जानो नाङा लिन आउट जानो नाङा मेनेज जानो नाङा जुदि खेबसे जाबायबा बे अनलि इन भइस खालि खुगावल' बिनि माबायाव बेयाव सोलिला नेसनेल बडियावबो सोलिनो नङा जोंनि स्टेट बडियावबो सोलिनो नङा एसेम्ब्लियाव आरो बे पार्लियामेन्टआव बेबायदि बुहुद जों मिथिनांगौ बेखायनो दा जोंबो एथ' अभिगता गैया माने आंथ' क्लास 10निफ्रायनो ओंखारबोदों जाथिनि थाखाय जों कलेजाव मोजां फोरोंना बे समाव जोंना प्रथम पिटिसि फिना जोङो गामसा मनाव गामसा आरो बायदिसिना लानानै ओंखारखामोन लेखा गिदिंबोखादों बिनिफ्राय आप टु नै दासिम टिल बिपिएससिनिफ्राय लानानै स्टार्टिंआ बिपिएससि बड' पिपुलेसन कमिटि बिनिफ्रायसो फैदों पिडिएफ फारि फारि फैबाय थादों जों बे समनिफ्राय मावबोनाय दा बिराद खस्थ' जों खालामसेयावबो जाथिया जे रोखोमनि आवगायनांगौमोन बेबायदि आवगायनायखौ जों नुवाखै जाथिया जे रोखोमनि गोख्रोङाव फैनांगौमोन
बेबायदि गोख्रोंथियाव जों फैनायखौ दाबो नुबोआखै बेफोर खिन्थु इन्टारनेटलि माखासे कमप्लिकेसिया जोंनाव बिराद दं दा नैजे आङो ट्राइबेल संआवबो 3 बोसोर मावदोंमोन अल आसाम ट्राइबेल संघनि गसाइगाव डिस्ट्रिक्ट इउनिटआव आं 3 बोसोर मावनायखौ फंबाय मोननो जादों लेन्ड सार्टिफिकेट दं बिराद खाथि खालामदों लेन्ड सार्टिफिकेट जों होनो हादों दा बे 3 बोसोर मावसेयाव जोंनि ट्राइबेल संघआबो बे हाखौ सुरक्षानो लेटेस्ट जोंनि दाबि दावावहाय हिमन्त बिश्व शर्माया जोंनो गोदानै जायफोर एनफर्समेन्ट दं दाथ' जोङो बिटिसिआव पावार दंबाबो जोंनिनो काउन्सिल जों होखारनो हाया मा खालामनो थाङोबा बेहाय कमिउनाल पिक हिसाबैना दा खोथा आइनजोंसो हागोन दा आइनखौहाय बे ओरैबायदि जों खालामनांदोंमोन जोंखौ लेटेस्ट खरसायाव होदोंमोन माइक्र' बेल्स एन्ड ब्लक खालामफिननांगौ मोजां खोथा माइक्र' बेल्स एन्ड ब्लक माने गोदानै बियो ट्राइबेल बेल्स एन्ड ब्लकआ दं 47टा आरो गोदानै माइक्र' बेल्स एन्ड ब्लक खालामनायनि खोथा दंमोन दा बियो खुगायावल' दासिमबो जेबो ओमफ्राय जों खिन्थु आंनि प्रेसिडेन्टआव टेनियराव आङो आप टु जेराव जेराव मुस्लिमफोर दं नन बनाफाइड बिसोरो ओरैबायदि माबाखा बिसोर आउटसाइडारखा माने बिसोराबो थानायनि खुनु आइन गैखाया लाइटबो नङा दा बे हिसाबै आङो आप टु जोंना संकस नालाय संकसनि ओरै साइडआनो जोंना सिमलाबो मुस्लिम बस्ति ओरै थाबाय नोंना आवरियाफाइड भमरा बिल गासिबो एलेकाखौ आङो लिरना हरजोबदों गोदानै बे एलेकाया माइक्र' ब्लक्सआव आरो बे एलेका देरसिना माइक्र' बेल्सआव हाबनो मोनो आफादगिरि जोंना सुकुमार बसुमतारी अल आसाम ट्राइबेल संघनि बेखौ आं बुंदोंमोन मा जाखो सार जोंना माइक्र' ट्राइबेल बेल्स एन्ड ब्लकआ आं रिजार्भेसन लानायनि फरायदोंमोन बेथ' जेबो जाथ'वाखै माथो सिभिलफ्राबो जेबो खोथा बुंथ'वाखै होननानै आं बेखौथ' नांगोन जों बेखौ नांगोनबा आइन जाना थायोबा जोंनो बोलो नांला बे आइनजों खारोबा सरकारखौल' आपिल खालामनांगौ जों बिसोर एबिसन खालामो दाथ' जों एबिसनखौ खालामनो हाया दाखाय आं मोनसे खोथा नै बिसेस करे दा फरेस्टआव बिसेस करे जोंनि फरेस्ट एलेकायावहाय मोनसे भेरि भेरि इम्पर्टेन्ट बेयो फरेस्ट एलेकायाव सोर सोर एनफर्समेन्ट सोलिगासिनो आरो जोंनि बिटिआरखौथ' बुंनाङा बिटिसिखौ बुंनाङा बिराद गोबांनो एनफर्समेन्टफ्रा हाबफैगासिनो दं दा फरेस्टआ मानो बाइकखौ जोबखो बहुद खोथा दं दा ओंखायनो फरेस्टआव जायफोर आङो मुस्लिमखौ बाद होनले जोंनि आदिबासिफोर ट्राइबेल आदिबासिखौ गिबि भारतनि हाया गावसिनि होननानै बिसोर जोंनि आसामाव बे ट्राइबेल जोंनि आसामावथ' ट्राइबेल नङाना जोंनि बे बिटिसिआव बिसोर ट्राइबेल नङा खिन्थु बिसोरो कनसिडार दङ एसे माबा हिसाबै बेंगलि राजबंसि नेपालि ग्रेजुवेट हिसाबै बिसोर मोनो दा बे हिसाबै बिसोर थानो मोनो खिन्थु जोंनि हाखौ बिसोर सिखोनो मोनो खिन्थु बिसोर दिनै स्रोद स्रोद फैनानै मेजरिटि जानानै जोंनि दंफांखौ दानफायगासिनो दंफां दानफायबाय गावसोरनि सार्थ फुलफिल जाबाय संख्या बांबाय बे भबिष्यतआव जों दायो मा जाहैनो हागोन प्लास बे फरेस्ट एलेकायाव दिनै मानो ट्रेसपास जादोंमोन सार्थ गोनां मानसिफ्रा मानो गिदिङो बिसोर दंफांखौ सार्भे खालामो बे दंफांखौ दानोबा एथ' प्रफिट फैगोन एथ' मा खालामगोन जोंनि मिथिंगायारि सम्पदा जोबोबा आरो जोबनांगौनिथ' बाथ्रा गैया जोङो दा बे मा होनो बेखौ ग्लबेल वार्मिंनिफ्राय रैखा मोनोबा जोङो बाय'डाइभारसिटिसो कनजार्भ खालामनांगौ दंफांखौ गायनांगौ निर्णय खालामनांगौ गय बहुद खोथा दङ जोंहा थैनाय थांनायनिबो प्रश्न फैना फैदों दिनै जोंनि माबाया नैबे ग्लबेल वार्मिंआव हिट वेभ जागासिनो दं हिट वेभ बै ग्लबेल वार्मिंआव हिट वेभ फैगोन एक्सेसिभ अखा हागोन बाना जागोन लेन्डस्लाइड जागोन आरो जोबै जोबै ओमफ्राय डिजार्ट जागोन दा बिनिफ्राय रैखा मोनोबाथ' जोंनो दंफांखौ नांगोन जोंनो बे सोमखोर मिथिंगायारिखौ नांगोन फरेस्टखौ गायनांगोन कनजार्भ खालामनांगोन बाय'डाइभारसिटि मेइन्टेन जानांगोन